लोगोफोर आं दिनै थांनाय सानथामनि सिगाङाव जितु भिडिअ होदोंमोन मोनसे कुइसन होदोंमोन नोंथांमोननो बेयाव आं नोंथांमोननो फिननाय बिहरदोंमोन बे फिननायनि रिजाल्टखौ आं होनो थाखाय आङो दिनै भिडिअखौ खालायबाय गिबिसिनथारावनो आङो आंनि बे इउटिउब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बराय हरग्रोबाय दासिम जायफ्रा आंनियाव कमेन्ट खालायबाय आं बिथांमोनखौ थेंक इउ होयो गिबिसिनथारावनो थांनाय सानथाम सिगां आं मोनसे भिडिअ कुइसन होदोंमोन आरो बे कुइसननि मुङानो जाबाय जोंनि बर'फोरनि गेजेराव दायो बयनिख्रुइबो नाम्बार 1 थगायसुला आरो नाम्बार 1 थगायसुलि जोला आथोननिफ्राय सासे जो आथोननिफ्राय सासे बिहरदोंमोन दायो बियो आंनियाव गोबां एन्सार हरदों आंनियाव गोबां व्यक्तिफोरा दायो आंनियाव टटेलि बेसेबां एन्सार जादों आं बेखौ खोन्थाना होनि 103 बे सानथामाव आंनियाव 113 जना कमेन्टखौ खालामहरबाय एन्सारखौ हरबाय गिबिसिनथारावनो एस दैमारि बिथाङा गोजोन फुंबिलि होननानै आंनियाव मोनसे कमेन्ट खालामग्रोदों बिथाङा आंनो फार्स्ट कमेन्ट खालायनायलाय आं बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ खालामबाय थेंक इउ जासिबाय एस डी दैमारिया हरदों प्रमद बर' आरो बिना गयारि बिथाङा दा जोंनि थगायसुला आरो थगायसुलिनि मुंखौ हरबाय बिनि उनाव बर' टिचार बिथाङाबो बे प्रमद बर' आरो गयारिखौनो होदों बेनिफ्राय सोमखोर बसुमतारी बिथाङाबो प्रमद बर' बिना गयारि बेनिफ्राय सोरां नार्जारि बिथाङा प्लिज होनहरदों बेनिफ्राय प्रिया दैमारि बिथाङा होनदों एक्स बिटिसि चिफ हाग्रामा महिलारि लाउड दैमारि बिथाङाबो एक्स बिटिसि चिफ हाग्रामा महिलारि सार होननानै बुंदों बेनिफ्राय जोंदाव कमेडि अफिसियेल बिथाङाबो बुंहरदों बर'फोरनि राजाखौनो होननोसै आं होननानै बिथाङा गोलावै लिरदों समा गुसुं जागोन बेनिखायनो आं नोंथांमोना आंनि इनबक्सआव थांनानै नायहैबानो जाबाय गासैबो कमेन्टखौ नोंथांमोना नुनो मोनगोन नै अफ्रि दैमारि बिथाङाबो मोजां सोंथि थिग जादों फंबाय होननानै हरदों अफ्रि दैमारि बिथाङा सासे नोंथांमोना मिथिखागौ नङा होमबा एक्स एनडिएफबिनि सासे गोलाव सम एनडिएफबि आफादाव नांबोनाय सासे केडार गोबां बिदिनो हरदों आंनियाव नोंथांमोना इनबक्सआव थांनानै नायहैदो एन्सारा जो आथोन आरो जोला आथोन आं बिहरदोंमोन मोनसेयैनो फैनांगौ होननानै बेयाव सोरबा सिंगेल हरदों आं एन्सारखौ होनोसै बेयाव एन्सारा प्रायनानो जादोंमोन 50% जादों खिन्थु 100% जायासै नोंथांमोना आउट नलेजफोरखौबो लानांगौ बेनिखायनो दा IAS एग्जाम होनायमोनब्ला बा इन्टारभिउखौनो हमना ला नोंथांनि मुंखौनो लानानै इन्टारभिउ खालायगोन बेबायदि बेनिखायनो आउट नलेज लानांगौ गुबुननि भिडिअफोरखौबो नायनांगौ फेसबुक इउटिउबफ्रावबो जोंनियाथ' बर'फोरना बर' चेनेल गैखाया नालाय बेफोरखौ नुनो थाखाय आथिखालाव मबाइल गासिबनि आखायावबो दङ बेयाव नायनांगौ दायो गोबाङानो कमेन्ट हरबाय दायो बे IAS एग्जाम होनायनिमोनबा बे फेल जाबायमोन नोंथांमोना दायो 113 जना आंनाव कमेन्ट हरदों नाथाय 50%ल' जाबाय फुरा जायासै बे पास जायासै आरो आङो अफार होदोंमोन नङा होमबा नोंथांमोननो दायो आं रावनोबो हरनांनाय नंला मानो होमबा जायाखै एन्सारा राइट हायासै जोला आथोननिया जादों सोरनियाबा जो आथोननिया जायासै बेबायदि जो आथोनाथ' जाखाथारासै जोला आथोनाव प्रमद बर' सार बिथाङानो गोग्लायो बर्थमान मानो होनबा बिथांनि थगायना लानाय एभिडेन्सआ दङ नङा होमबा नै आं नोंथांनो एभिडेन्सखौ होनो नागिरदों एभिडेन्स गैयालासे आंनाव भिडिअ मालाबाबो जानाय नङा नै मा बुंना लादोंमोन नायदो प्रमद बर' सारा षड़यन्त्र खालामबाय रायजो राजा नोंथांमोन डिसिसन ला आरो आं दिनै एबसुनि आफादगिरि हिसाबै जुदि सोरबा सानदोंबा बिथांमोननि राजखान्थि गादिखौ सिनो नागिरदों बिथांमोना बुंनो नागिरो पलिटिक्स खालामनो नागिरदों आं दिनैबो रौतानिफ्राय गेवलां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन खुनु दिन बिथांमोननि गादिखौ सिनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं खुनु दिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ EMGM मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै जेब्लासिम बड'लेण्ड मोननांगोन मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन बर'फोरखौ जेब्लासिम थगायनो नागिरो गावनिनो जाथों मालायनिनो जाथों बै समाव राजा लामायाव ओंखारगोन खुनु दिन जोङो बिथांमोननि बायदि थगायनाय नङा
दानि सासे दैदेनगिरिया बुंदों सिलाय लानानै ओंखारदोंमोन सिलाय गुलिखौ खुगायाव अरनानै समाय लादोंमोन जेब्लासिम बड'लेण्ड मोना जों सोमावसारगोन बहा थांगौ बेलाय बहा थांगौ नोंथांमोना नुबाय जानांगौ नङा होमबा नाथाय प्रमद बर' सारा दायो मबे पजिसनाव दङ नैबेनो बिथांनि महरखौ खिथिदों बे मोनसे जारिमिन बर' हिस्ट'रियाव बेबायदि बर'नि जारिमिन जालांनायफ्रा थागोन बेनिफ्राय जोला आथोननिखौथ' मिथिखाबाय नङा होमबा दा जो आथोना जाबाय बिना गयारिखौ बहुत बुंहरदों मिथिबाय नङा होमबा बिना गयारियाथ' बियो प्रमद बर'नि मा होनगोन बेखौ दानलब नङा होमबा बिथाङा प्रमद बर' सारा जि बुङो बेखौसो बिथाङा मावनाङो बे गोग्लैयाखै थगायसुलियाव जो आथोननिफ्रायनो जाबाय टमि नार्जारि नोंथांमोना भिडिअफोर नायना नाया भिडिअआवनो नुगासिनो दङ जों टमि नार्जारिया जेब्ला भाइराल जादोंमोन बेखौबो मा होनदों इडिटिं नङा होमबा एसे थगायनाय जादों बियो बेनिफ्राय आरो मा होनदोंमोन बिसाया मिटिं खालामदोंमोन बिसोरनि सायाव मोनसे मिटिं लादोंमोन बे मिटिङाव बिथाङा नुजाहैयाखै बिसाखौ थगायदों नङा होमबा मा बिसाखौल' थगायनो जोंखौबो थगायदों जोंखौ भिडिअ खालायनानै बियो बिदि बुंदोंमोन मा नांगौ जेनेबा जुदि ड्रेस नांगौ होमबाथ' गुवाहाटि सेन्ट्रेल मलाव फै बेनिफ्राय बेहाय आं बायनानै होगोन ओमफ्राय रिसार्च नांगौ जायनो रिसार्च नांगौ बेखौथ' आं खोन्थाखाबायानो आंनि इनबक्सआव माने मेसेन्जाराव नाम्बारखौ हरनानै हो आं हरगोन गासैनोबो नोंथांमोना नुबाय टमि नार्जारिया मा बुंदोंमोन बेबायदि बुंनानै जोंखौ थगायदों इनबक्सआव मेसेन्जाराव नाम्बार बिहरदोंमोन जों नाम्बारखौ हरदोंमन खिन्थु दासिमबो रिसार्च थाइसेबो सोना हराखै आरो बिनिफ्राय बिसाखौथ' थगायखाबाय नङा होमबा आरो मा होनबावदोंमोन गुवाहाटि सेन्ट्रेल महलाव गस्ला आरि बायना होगोन होनदोंमोन नङा होमबा गस्ला बायना होगोन होननायखाय जोंबो थांदोंमोन आं थांदोंमोन आंजों लोगोआव माखासे दंमोन जों थांदोंमोन जेब्ला जों सहैयो ओरैबायदि मानसि जे टमिखौनो नागिरगासिनो गासिबो खिन्थु टमिया गैया बेयाव ओरैबायदि थगायसुलि साला दा बेयाव थांनायफोरा रावबो बुंना लानाय नङा आं थांदोंमोन होननानै आंथ' बोरै दा थगायबावनो नङा होमबा आं सदनखौ मोनना फैबाय थगायजाना फैबाय नालाय आं बुंनानै लानोसै आंबो थांदोंमोन खिन्थु टमिया बेयाव सेन्ट्रेल महलाव जोंखौ नेयाखै मानसिफ्रा ओरैनो थांनानै गावनि फैसाजोंनो बायनानै फैनांदों बेबायदि थगायसुलि दायो जियानो जादोंला जोंनि बर'नि गेजेराव जोला आथोननिफ्राय प्रमद बर' आरो जो आथोननिफ्राय टमि नार्जारि बिथांमोनानो नाम्बार वानाव गोलैयो थगायसुला आरो थगायसुलियाव जियानो जा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नङा होमबा आं आरो नेक्स्ट नोंथांमोननियाव बिदिनो माखासे दिननि उनाव आरो कुइसन लाबोबावगोन नोंथांमोना रेडि जानानै थागोन आंनि कुइसनाव आं बिदिनो नोंथांमोना आरो मोनसे अफार होबावगोन आङो नेक्स्ट कन्टेन्ट लाबोगासिनो दङ एकदम इम्परटेन्ट बर' हारिनि थाखाय इम्परटेन्ट भिडिअ आं नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो साननैनि उनाव नोंथांमोना नेनानै थागोन आरो जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखै खालायनानै लागोन जायफ्रा खालायबाय आं बिथांमोनखौ थेंक इउ होनो आरो कमेन्ट शेयार लाइक खालायनो दाबाव नेक्स्ट कन्टेन्ट आं बर' हारिनि थाखाय गोनांथार लाबोगासिनो दङ जे बर' हारिया दायो साननो थाङोबा लासिं सिङावनो थांगासिनो दङ बेनिखायनो आं मोनसे इम्परटेन्ट भिडिअ बर' हारिनि थाखाय लाबोगासिनो नेक्स्ट भिडिअ नेनानै थागोन लोगोफोर बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ